Hai, melalui agak itu. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लागोना थाबाय दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैगोन जाहैबाय गाबोन सुनिबार नभेम्बरनि 26 तारिख 26 तारिख गोलैदों बेबायदिनो गाबोन ओरै भुटान आरो इन्डिया बर्डाराव थानाय मोनसे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ गाबोन ओपनिं खालामनाय जासिगोन बे ओपनिंआवहाय बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनिफ्राय मस्ट कमेडियान फेथला कमेडियान डायलग होग्रा जोंना ब्रादार अनिल बिथाङाबो सफैगोन आरो बेजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्ट एक्ट्रेस मुंदांखा हेलेना बिथाङाबो सफैगोन। खुलुमबाय आं हेलेना दैमारि नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे गोजोनथाव खौरां फैनो गोनां गोदान बोसोर 2023 खौ रंजा बाजाहै बरायनो थाखाय चिरां भारत भुटान बर्डार दागगारियाव मोनसे पिकनिक स्पट बेखेवनो थाखाय आखायाव लादों आरो बे पिकनिक स्पटनि मुङानो जाहैबाय मोनाबिलि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ फैगौ 26 नभेम्बराव बेखेवनो थाखाय आखायाव लादों बे सानखालि आंजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरबो नुजाथिफैगोन बिनि अनगायैबो साखाथि हादर भुटाननिफ्रायबो गोबां आलासिफोर नुजाथिफैगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय मिजिंथिबाय गोजोन्थों। दा बयबो लोगो लाहैनो हागोन आरोखि इन्टारेस्टिं जागोन आरो बेजों लोगोसे बेबायदिनो गोबांथार आइटेमनि जानाय लोंनायफोरखौथ' फ्रायनो मोनजाखायो अलमस्ट बेबायदिनो आखायाव थेहाल' थानांगौ बेबायदिनो जानाय लोंनाय एम्बु बेदर मा बेदर दाउ हांनाय अमा हांनाय फारौ हांनाय अलरेडि दंजोबखायो नोंथांमोना ओरैबायदि मोनजागोन ओरैबायदि इन्टारेस्टिं जायगायाबो दा बयबो थांनानै पिकनिक जाहैनो हागोन दाउ हांनानै जाहैनो हागोन आरो बेजों लोगोसे आंना मोनसे मिनिथाव बाथ्रा आरो मोज्लाया जेरावखिया जाया मानो आंना नै बेयावसो बुयो दे लोगोफोर नै दा बुनानै दङ दहाय एसे खामानि मावदोंमोन आङो मोज्लाया आंखौहाय एकदम आथिङाव जोना होदों आथिङाव जोनाया दा नै बेयावसो बुखायो आंना जेरावखिया जोआ मानो नै बेयावसो बुनाय जायो आरोखि बे जोनाय जायगायाव एसेल' बुनाय जायो दा नै बेयावसो बुयो आरो दा बयबो रेडि गाबोन ओपनिं जासिगोन आरो दा आंबो एसे गुलाबखौहाय गोजा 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 बयनानै लाबाय आरोखि लोगोफोर फैदो लोगोफोर नायलांदो बयबो रेडि जादो दा नै 2000 नट गोजासो मोनबोनाय जाबाय खायसे मोनाबिलि पिकनिक स्पटआव गारस्रावनोसै खायसे क्रिसमासआव गारनोसै साननि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 ए बे गिजिखौनो लाबोसनबाय नायसनाखै है मेरलालै एभेलेबेल नै मा खालाम खायसेखौ क्रिसमासआव बाहायनोसै आरो खायसेखौ मोनाबिलि पिकनिक स्पटआव गारस्रावलाबायनोसै आरोना लोगोफोर नै लोगो लानो हागोन जानो गोसोब्ला आंजोंहाय ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखागोन दै